Này, Agni psalani happy birthday दिनै ओमफ्राय दायो रा दलद थाब्रा दायो बेलुन सुगासिनो नै पुनमाबो सुगासिनो सनिता ओमफ्राय माबाखौलाय केन्डेलखौ लाबोखै केन्डेलखौ मा केन्डेल लाबोरो केन्डेला केन्डेल केन्डेल ममा लाबोदों बेलुना बेबुला मोनफैबाय सासे नैबे टफिना केकआ बेयावनो दं ने केक हाखांबा जाहोनोसै गथ'फोरनो बाहेरायावनो बानायनोसै गरमबो ना माबा बिमाखौलाय लिंनांगौना लिंला देग्ला जाथ'वाखै जोबथ'वाखै सोरो माला माला खालामखो बेलाय मिथिया माला माला खालामदो खेमसिदा औ थांखो बार्थडे बयालाय माथो गोमाबायसो टाइटेलखौ हाबासो जानांगौ दे हाबासो 8 years जाबाय आथुमनावसो थांबाय दां मानसियानो बैसिनाव फैनोसैनो दिदोम जाबाय साजायखांबाय जों दायो केक हानोसै बबाव थांखो बेलाय बार्थडे बयानो गोमाबाय लोगो लिंदोंमोन दासिम सफैया दा नेगासिनो बार्थडे बयखौ केक हानो 8 बोसोर सानसे जाबाय माथो बारा माबाय फैदा केक हानसै हा जाबाय साफा खानसै गोबाव खानाया सिस्टेम खालामब्रा आसे सय सिस्टेम देलायब्रा खानायफोरखौ ओमफ्राय बेखौलाय बेखौ लगायखानोसै गावनां जागोन ना आइ मोनाबो फैला बारा खाथि थानाङा आइ मोना दे फैदो दे Happy birthday to you Happy birthday Happy birthday dear Musuka Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to you 의자 셋 네, 공차고 있어야 돼. 바바는 누구야? 바바는. 네, 하나 넣어. 누나 와봐네 không một áo em là cái đây là không một nước nè không một đứa phải 원가 비슷해
मा जायो? नै ना नोङो मोनसे लांफैदो हे लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन